फेननि खोथानो गैयामोन जिखि जाया गरमबाबो उन्दुनो हायोमोन आरो उन्दै समाव दाथ' आरो दिल्लीनि खोथायानो बेलेग ना ओरैबायदि गरम लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ अखा हाबाय थादों सानसे माने कन्टिनिउ आरो बारा हायाखै थेवबो एसे सिप हाबाय थादों आरो मैया दा दिनैबो फुंनिफ्राय एसे हादोंमोन दा गैला थेवबाबो बिराद गरम आरो हिउमिडिटि बेनि नोंथांमोना नुदोंनो ना आं एकदम पुरा गोलोमजोब्बाय नैबेहाय आरो मैया माबा जि दोननो इदि बक्स अर्डार होदोंमोन आरो जोंहा जिफ्रा बिराद माने दोननो जायगा गैया जादोंना ओंखायनो बेखौ अर्डार होदोंमोन आरो दै फैबाय ओमफ्राय नै दै आरो नैबे संख्रि अर्डार होदोंमोन आरो बिसोर हम डेलिभारि खालामफैयोना बे जोंना बिस्लेरि दै लोङोना बे बिस्लेरि दै अर्डार होदोंमोन आरो नैबे गोसोम संख्रि कालारनामा अर्डार होदोंमोन मोनफैबाय आरो आंबो नायखायाखै दा नोंथांमोनजोंनो ज' खुलिनोसै आरो माबायदि दा जों थाग्रा न'आव लांसै बेखौ नैबेनो आरो नायनो र' माबायदि आरो मोजाङै नैबायदि खोबग्राबो दङ लिडबो दङ बिदि टाइट नांना दङ आयो दिहुननो हागोन ना हायाबा बायबासो बिदि एकदम बोलो होबाथाय ओंखारबाय नै नैबे लोगोफोर माबायदि नुदों माने बिदि खोबग्रा दङ आरो बिदि खोबना दोननो हायो जिफोरखौ जाबनानै इनि बिराद आइलि जाइलि जाना थायोना ओंखायनो आं नैबे मोननैखौ हासबेन्डखौ अर्डार होनो होदों आरो बेनो अर्डार होनानै होदों आरो मोनफैबाय दिनै फुङाव दा बेहाय जि दोननोसै लोगोफोर सानफ्रोमबो आं नायो आरो बेफोरखौ माबायाव एमाजनाव सानफ्रोमबो नायनानै मालाबा अर्डार होनांगोन बिदि होननानै सानफ्रोमबो नायनानै दोनो आरो दानो अर्डार होला दे फैसा थांगोन बिदि होननानै आरो ओमफ्राय हासबेन्डआ सानफ्रोमबो रायबाय थायो मानो अर्डार होला दिनैनो होनोसै बिदि होननानै ओमफ्राय फाइनेलि बियो आंथ' अर्डारनो होलामोन दे थाथों बिदिनो बिदि होननानै आरो बेसो अर्डार होनानै होबाय आरो दा आं बेहायनो जिफोरखौ जाबना दोनसै लोगोफोर दरजायानो खुलि जाया बे खुलियो सानि कापबर्डआ खुलि जायो बाट नैबे खुलि जाया आरो लाइटबो थांबाय नै आरो गिसिबखौ दिहुननानै सिबना लादों बेयाव एकदम लाइट थांबा एकदम थानो ओरैबायदि खस्थ' जायोना फेना जुदि एसे सम बन्द जायोबानो आरो बिराद हिउमिडिटि एकदम मा खालामगोन मा खालामा बिदि जायो गरमजोंनो थानो सुखुवा एकदम आवगायाव आरो जोंथ' उन्दै समावथ' बिदि जे पात्तानो मोना उन्दै नङा जेनेबा जों क्लास 9, 10 सिम खोमा बिदि फेननि बारा माबा नङामोननो आरो फेननि खोथानो गैयामोन जिखि जाया गरमबाबो उन्दुनो हायोमोन आरो उन्दै समाव दाथ' आरो दिल्लीनि खोथायानो बेलेग ना ओरैबायदि गरम जों जेराव आवगायाव दंमोन ना बे पकेट सियाव बिथिं बायदोंमोन आरो नैबेखौ 30 रांनि मालाबा बिदि गोनां जायोना दरकार जाना फैयोना दानो नुदोंना नोंथांमोना फेन गैयाबा बिदि सिबनांगौना ओरैनो लोगोफोर आं लाइट थांनाय समाव नै दखाननिफ्राय फैबाय नै गाहायनि आंकोलनि दखाननिफ्राय दाउदै नैबे हाक्का नुडल्स नैबे बुट दालि ओमफ्राय नैबे बिस्कुट लाना फैबाय आरो दा लोगोफोर नै फाइनेलि मोननै बक्सआवबो फुल खालामबाय नैबे जाबाय नैबे बक्सआ जाबाय हासबेन्डनि ओमफ्राय नैबे जाबाय आंनि आरो जास्ट बेहाय न'नि गानग्राफ्रा दङ आरो बाखि बाहेरायाव गानग्राफ्राथ' ट्रलि बेगफ्राव दङ दा बेनो आरो जोंनि न'नि गानग्राफ्रा नैबेहाय हासबेन्डखौ दोनबाय आरो नैबेहाय आंनिखौ दोनबाय लोगोफोर एटलिस्ट दा एसे डिसिप्लिन जागोन आरो सानफ्रोमबो बिदि बे अफिसाव थांनो ओंखारबाथाय आरो आं जिफोरखौ दिहुनो ना सानफ्रोमबो उल्थां फाल्थां जानानै बिदिनो आनडिसिप्लिन जाना थायो आरो एटलिस्ट दिनैनिफ्राय एसे डिसिप्लिनाव फैगोन बायदि मोनदों आरो दा बिथिंथ' जोंना अफिसाव गानग्रा गस्लाफ्रा इथिं दङ इथिं थागोन बिदि फर्मेल्सफ्रा इथिं थागोन
ओमफ्राय नैबे आरोथिं नैबे दोनबाय आथिं लोगोफोर बाखि जि आवगायाव एकदम गोजाम जादोंमोन बेफोरखौथ' गारहरबाय माने बेहायनो आरो जों ससाइटिनि बेहाय दोननो हायो जायफोर निडि पिपोल जोंथ' गोजान जेनेबा बायना होनो हाया जायफोर निडि पिपोल बेहायनो लिरना दंखायो आरो सोरनिबा जुदि गोजाम गस्लाफोर दंबा बेहाय दोननो हायो बिदि होननानै बिसोरो सिकिउरिटिफ्रा थायोना बेहायनो लिरना दोनो आरो बेहाय होदों ओमफ्राय आरो जोंना जे डास्टबिन लांनो फैयोना आबैया बिबो बिदोंमोन बिनि फिसौजो आरो फिसौला माबा दंमोन आरो बिसोरखौ आं हरदों आरो दा ओंखायनो बारा गैला आरो दिनै बानायदोंमोन नैबे खुगनि नैबे ओमफ्राय बुटनि आरो मोननैबो रोखोमनि बुट दङ काबुलि बुटबो दङ आरो नर्मेल नैबे बुटबो दङ ओमफ्राय खांखिखला आरो आलु दरसे दरनै होनानै बेखौ बिदि बानायदों ओमफ्राय ओरैथिं नैबेथिं नुबायना लोगोफोर बेदरबो बानायदों दिनै आं नै बेदर दिनै माने हासबेन्डखौ आं पुरा माने अफिसाव बेदर होदों आरो मालाबा आं होखायो आवगायावबो होयोमोन बेदरबो होयोमोन बा नाबो होयोमोन बाट ना होबाथाय एसे खस्थ' जायो माने नायाव बे सुर थायोना सुरफोरखौ बहा गारगोन अफिसाव एसे दिगदारबो जायोना टिफिनावनो फिसा टिफिनाव जानांगौ जायोना थेवबाबो बेदरा बिदिनो आरो सानफ्रोमबो बे लाबोनाय बेदरफोरनि बे सपारि टाइपनिफ्रा एसे हारा गोनांफ्रा साइड खालामना दोननाय दङमोन आरो नङाब्ला दोनबाथायथ' बिदि दोनबायनो थागोन ना ओंखायनो आं दिनै सानबाय दिनै आं जिखि जाया जेसेबां सम लाबाबो आं दिनै बानायगोन बिदि होननानै बेदरखौ बानायबाय आरो टिफिनाव हरबाय हासबेन्डखौबो बेखौ होनदों आरो दिनै नोङो पुरा साउन्ड खालामै जाबाय थागोन नामा अफिसाव बिदि होननानै आरो आं बेखौ जंखायदों आरो एफा खस्थ' खालामनानै खामानि मावबाय थादों मानो मावदों गावनि उदैनि थाखायसो मावदोंना एफा गोजानाव न'नि गोजानाव एफा गोजानाव दंफैयो जा जानो लुगैनाय बुस्थुफोरखौ जायालासेनो बा सेक्रिफाइस खालामनानै दंफैयो जिखि जाया जानोनो खालामदों मानसिया जि जायो दा ओंखायनो आरो आं जेसेबां हायो माने गोजोनै थानोबा बेखौबो खुसि होनो बिदि बानायो आरो बिबो मोजां मोनगोन अब्ला आंबो मोजां मोनो सानैजों आरो बिदिनो थाबाय थायो आरो जिहेतु रावबो गैखाया जोंहा बेहाय जों सानै मानसियानो आरो बोराय बुरै सानैजों जों पुरा अखा हानानै पार्कफ्रा पुरा बिदि सिनाय गिसि जानाय बायदि नुदोंना पुरा गोसोम बांसिन गोसोम जाबाय बिनि बिफांफोरानो जोंना थुलुंसियाबो पुरा मोसागासिनो आं एसे होदोंना बिराद गरम ना थुलुंसिया पुरा मोसागासिनो आवगायाव ना आंहा बिदि गोलोमदैनो ओंखारामोन आरो आवगायाव जेब्लानाखि आं बिदि कलेजाव फरायोमोन ओमफ्राय आरो जेब्लानाखि हाइ स्कुलाव फरायोमोन हाइ स्कुल कलेज बिदि फरायबा आरो आंहा गोलोमदै ओंखारामोन जेब्लानाखि इउनिभार्सिटियाव फरायबा अब्लानिफ्रायसो आंहा बिदि आरो एसे फेट जाबायना आवगायावथ' आं बिदि मोदोम गिदिरबो नङामोन थिग साइजनिमोन आरो इउनिभार्सिटियाव फरायनायनिफ्राय बांसिन फुंबाय इउनिभार्सिटि ओमफ्राय आरो डिग्रि लास्ट इयारनिफ्राय बांसिन फुंबाय खोमा आवगायाव बिदि आंहा गोलोमदै ओंखाराखैमोन आरो आं बेलेगफोरखौ सोङोमोन आरो बा नोंस्रा माथो जि गोलोमदै ओंखारो आंहा माथो ओंखारा बिदि होननानै दासो आं पात्ता मोनबाय एफा खस्थ' नाङो गोलोमदै ओंखारबा सब सिजोबो जेबो फोर लगायनोबो हाया मोखांफ्राव जेबो लगायनो हाया जेबो फोननो हाया सब ओंखारलाङो आरो गोलोमदैजों लोगोफोर आं अफिसनिफ्राय मोनफैबाय दिनै ओरैबायदि ट्रेफिक जाम आं 5 किल'मिटार फैनायावनो आधा घन्टा नांदों दिनै बाइकजों ओरैबा 15 मिनिटबानो जायो रेड लाइट मोनबाबो आरो ने 15 मिनिटाव मोनफैयो आरो आंनो सानदों दिनै माने एफा गोबाव जाखो बिदि होननानै साहा लोंखांबाय दा ओरैनो आरो गाबोनथ' अफ दोङो दा ओरैनो टाइम पास खालामनोसै आरो माइ लोगोफोरा जि लिंबाय थादों लोगोफोराथ' पुरा लिंहरबायनो थादोंमोन फै दिनै फै होननानै ओमफ्राय बहुत जाबाय लास्ट उइकआवबो बहुत जाबाय दा थांनो हाला होननानै नेक्स्ट मान्थआव थांगोन होननानै बुंदों आरो नेक्स्ट मान्थआव बहा बिनि सिगाङावनो मालाबा थांगोन आरो बेचारा बिसोरनाबो रावबो गैयाना बिसोरबो सिंगल ओरै बेचेलर बयस गोजा ओमफ्राय आरो सानफ्रोमबो गावसोर नुनायानो नुबाय थायो एखे ओंखायनो जों थांबा एसे गुबुन बेलेगनिफ्राय गोजाननिफ्राय थांनाय बायदि मोनो आरो बिसोरो आरो बिसोरो वर्क फ्रम हम खालामबाय थादोंना बेनिखाय आरो बरिं आरो रुमावनो थाबाय बर मोनखायो आरो न'आवनो फुङाव सिखारनाय कम्पिउटारखौ दांनाय न'आवनो खामानि मावबाय बिनि उनाव आरोबाव एखे आरो लाइफ रुटिना एखे बरिं बायदि जाना दं ना ओंखायनो बयबो माने न'आव सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोगासिनो आरो ओंखारबोनो नाजागासिनो आंबोथ' न'आव थायो बाबाय बहाबा बेरायनो थांनोबो दा हाला दा गारि थाबाथ' बहाबा बेरायनो थांगौमोन 4 व्हिलार्स थाबा दा 4 व्हिलार्सबो गैया जोंना 4 व्हिलार्स बा व्हिलारनो बेयाव दोननो जायगा गैया लामाबो सोरबा ओरै स्क्रेच खालामनानै गालांगोन लामाथ' लाजायो खिन्थु बेहाय बिराद माने रिस्कि आरो गारि बायनाया
नों गारि गोदानखौ नों बायबाय बायनायनि उनाव नेक्स्ट डेनो नों नुबाय गारियानो स्क्रेच जाना थाबाय बेहाय सब गारिफ्रा इदि गोदान गारिफ्राबो सब स्क्रेच गोनां आरो बेयाव एफा दामि गारिफोरखौ दोनो नायबानो बोरैबा दुखु मोनो आरो दा जोंनि ओजा न'थिंबाथाय कत मोजां दोनो ना 1 बोसोरबाबो बे गारिया पुरा गोदान बायदिनो थाबाय थायो बेहायथ' नेक्स्ट डेनो बेयो गारिनि बहा गोदानसिन साबानो गैया जायो आरो लोगोफोर होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै दा ब्लगखौ फोजोबनानै जों ओरैनो रायलायनोसै आरो टाइम पास खालामनोसै मुभि नायनोसै माबा माबि खालामनोसै दिनै सानसे माने आं टिभि नुवाखै सानसे माने आं टिभि नायनो हायाखै जोंथ' वाइफाइजोंसो इदि नायोना इन्टारनेट गैयामोन दिनै इन्टारनेट गैयामोन आरो दा सोलिबाय आं दिनै कमप्लेन हरदोंमोन आरो अफिसनिफ्राय अनलाइन बिसोरो फाहामबाय दा सोलिबाय आरो सोलिबाय थादों नोंथांमोना जोंनि बे दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा आरो लाइक खालाम लोगोसे कमेन्टबो खालाम कमेन्ट खालामबा मोजां नाङो आरो जेखि जाया नोंथांमोना जा जोंनि फेमिलि बायदि जाहैबाय ना जेखि जाया माने हाय हेल' आब' मै माब्रै दङ इदि होनबाबो माने मोजां मोनो आरो एक्साइटेड जायो आरो बा गोदान आरो भिडिअ बानायनो थाखाय एनकारेज जायो आरो एनकारेज मोनो आरो जोङो जेखि जाया नोंथांमोना बिदि कमेन्ट खालाम ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइकबो खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो आरो जायफोर साबस्क्राइब खालामाखै जोंनि चेनेलखौ अब्ला जोङो आरो गोदान भिडिअ बानायबाय थानो हागोन दा लकडाउन गैयाबाबोथ' जों गुबुन जायगायाव थांनो हागौमोन आरो थांनानै जोङो भिडिअफोरखौ बानायनो हागौमोन आरो जेखि जाया बेनो जों खाथि खालानि जायगाफ्राव आरो एसे जेराव जों थांनो हायो माने इजिलि दाथ' सिटुवेसनानो बिदिना ओंखायनो न'निनो जोंनि डेलि लाइफखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव सेयार खालामो आरो दा लोगोफोर होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ बाय बाय